मोननै सिकलां थांग को जामाय बानागारै तम पथार से सुनो नों बाय कोन काम करे सिङाव बोरै बायसि काम अभी मजा आएगा ना भिड़ो कहना क्या चाहते हो गुबुनयो नों सिङाव मिया बो मोननै गलां थांगौ दाबो मोननै गलां थांगौ जों गोनै बिसिङाव सामनो मोननै गलां थां जों कन्फ्यूजन दखा अमनो ताब सारि आमोना सोंखौ मानसि दंखा नों सोंनो हामजाका हनै कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर आमोना आंगन सामैजों दंना ख्या बदानो सामैजों दंना ख्या आमोनो सोंखिजा कन्फ्यूजन दखता आमोना आंखा दंना हामजागौ आंबो हामजागोन दंगौ अच्छा तम कबर कक साइदों मोने खेन्दा हामजां मान साबा हा नों साबा नों बिन ताम खलाय बिन चला दखलाय दल दल हंके दल मदे तनि ताम नों बिन चला सके ककड़ साइजों सा हंके ताबुङो हाबाय समान के रिजागनो नों तम नादि नों तम ना हारु कुतरसो कामजा सिसिनि या कलबले नोंसोरनो जों बमति बर' साजेमान नहीं गोनां बर' सिनक दुइताला सागाब लेटिन दङ तलब लेटिन दङ ताम नोंसोरनो बलं खिनाय तुइना मुnya जरा हिदेमा त एगो हे बिन नाम्बार ताम खानसे सिङाव फुनामोन न कल खाजिता अ बर' सानै लासिजागौ फन नर गनाय कल खाय सालायै अ दखे थाङा थांथां होननाय थानांगौ थांलाय थाइनलेन्टा कल खायदै हेदा फाट मा खिगोन हेबनो